नै लोगोफोर जोंहा जों मैगं नागिरनो थांनो नागिरदों नै लोगोफोर जोंहा नालाय साइकेलाव माबायदि गाखोखो सानैनो बिमायंआ नारग्रा बिमाखौनो सेलायलायो बिमा सासेखौनो सानैजों सेलायलायो नै आंनावथ' आंना फिसा बिमा बायदि उन्दैनिफ्रायनो थानो मोननायखायनो बिमा बायदि खालायथारो लाजियाबो गियाबो गावनि फिसायाबो मेगन साया ओमफ्राय आंनाव फिसायाबो थाबाय थायो बेजोंनो ओमफ्राय सानैजों सेलायलायना बुलायलायखांबाय दहाय बिमा सासेखौनो बिमायंखौनो जोंनाबो मामिया थानो नागिरबाय थायो ओमफ्राय गावनावथ' फिसाया थाखायोखा सानैखौबो बामनांबाय आरो सासेखौ बाबा सासेखौ बामनाङो सासेखौ बामबा सासेखौ बानाङो सेलायलायबाय दहाय सानैबो बामजाबाय ओमफ्राय खर'आव ओरै बुज्रावलायबानो सानैबो गाबलायलायबाय सानैबो ओमफ्राय बिमा सेलायलायनानैनो आं दाख्लै नुबोखानाय लोगोफोर बै हाजो जिङावसो लायगोन जोङो केमेराखौनो मोजां नुवासै नै साना ओरै थांबाय नालाय ओरैबासो मोजां नुयो नै नारा जाजोब्बाय फिसाजोखौ बामनांसिगोनसो बे बामबाय मालाय नै लोगोफोर एसे मोनजेनबाय ह सासे बोरियाव थाबाय आंहा फिसाजोखौ बाबाय नै लोगोफोर बायाबानो जाया नै लोगोफोर आंहा फिसाजोखौ बानांबाय नै मैगं खानाया नै आब'आ मालाय बिन्दास खानबाय बेहा आंखौ बांसिन मोनबा आंनो एसे हरनांगौ दे आब' होनखानाय जाबाय दिंखिया बारिया बेनो आरो बै हाजो जिङाव थांबावगोन जों लोगोफोर बेनो दिंखिया बारिया लोगोफोर न' लिरनो आथिं आबाय खर' जानाय दं नालाय सिथ्रि खाबाय आं सिथ्रि खानानै हा गाग्लिसैबो बिनाव आलासि थाहैनो नागिरदोंमोन मालाय आंखौ गारलांनानै मा होनदों फैसा गैया आरो बेजों ए गामसाया र' गामसा लायना थाब फैदो मामि दे आंनो मेथाइ लाबोदो मामि गामसाया ओरै लादो नै जाखाबायाखै नै होन एसे जिरायदो थुमबा थेंक इउ जाबाय नै आयु नायम होनदों दा नामाबायदि दे नै लोगोफोर लिरनानै खावसेयानो जोबजोबबावबाय नै बे खावसेखौ हाखाबजोब्बाय आङो नै लिरजोब्बाय थिखोबावबायसो नै जि खस्थ' लिरनांबाय नै गावब्रा जोबनाय नालाय न'आनो जि गोबाव जाबाय ना नङा बोसोरसेयानो जाबाय बोसोरसे बारबाय आरो मुगैबाबो नुवाखै दांनांगौ लोगोफोर आंथ' मुगैखाया मुगैनो अब्लाबो नोंसोरो मुगैबायदां ना लोगोफोर मुगैनाङा दे रावबो जि खस्थ' लिरबाय आं नै लोगोफोर बेफोरबायदि गावब्रा जोबनाय आरो नै जा खस्थ' लिरनांगौ लिरबाय आङो नै अबेबाथ' जिफ्लंलायबाय नै अब्लाबो मोजां बानायसां नै बेखौ खावसे लिरबाय नै नैबे खावसे ओमफ्राय नैबे मोनसेल' हादां दाबो जि खस्थ' लिरबाय आं आजांनो सेस गोजौआबो गब्लंजोबनाय आरो ओमफ्राय दा फिसाजो गैया फिसाजों मालाय बिखुनजोनाव आलासि जाहैदों बिबैनाव ओमफ्राय आं हारसिं लिरगासिनो नै ओरैयाथ' गाज्रिसिन जाबावनायसो नै गावब्रा जोबनाय गावब्राबाय बिदि गानो नाङामोन आरो नै गाजोबो आरो नैलाय बेफोरबायदि गायो आरो नै ओरैथ' बुस्थुआनो बुस्थु